नि नोजोरावथ' कोनो दिन जाफुङाखै कारण कन्स्टिटिउसना बेखौ एलाउ खालामनाय नङा बे सोरनिबा इनस्टिगेसना जादों आरो जोंनि जायफ्रा बे ख्रिस्टानखौ दानख'नांगौ होननायाव बाहागो लाहैनाय ट्राइबेल बे राभायानो जा बर'आनो जा गुबुनफ्रानो जा बिसोरो गावनि आथिङावनो गाव रुवा दाननानै लानो नागिरदों बेखौ साननो रोङैखाय आरो बे जायफोर नेतृत्व लाहैदों बे हान्जायाव बर'आनो जा बा गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रानो जा बिसोरो आसलथे मोजाङै साननो हनो रोङै मानसि जाम्बा जाम्थाखौ लानानै बेखौ बलिनि बाख्रा खालामनानै दोनहैदों बेनिखायनो जोंहा फोथायनायाथ' बे आन्दलना खुनु दिन साक्सेस जाया कारण बे कन्स्टिटिउसननि होखानाय राइट आरो कन्स्टिटिउसना मोनसे जनगोष्ठीखौ धोरोम सोलायबानो जातिया सोलाया धोरोम सोलायबानो जातिया सोलाया बर'आ ख्रिस्टान जाबाबो सोरबा बाथौ जाबाबो ब्रह्म जाबाबो सत्संग जाबाबो बे बर'आनो बर' ख्रिस्टानफोरखौहाय एसटिनिफ्राय दानगोन होननानै बुंदों सार बे माब्रै बे बर'निल' बाथ्रा नङा दुलाराय ट्राइबेलफोरखौनो जाय जायफ्रा ख्रिस्टान जाबाय बिसोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन होनना बुंदों आरो बेवहाय जोंनि गोबां साननो रोङि बर'फोरबो दं गुबुन गुबुन ट्राइबेलफोर दं बिथांमोना सहजग खालामदों बियो जोंनि थाखाय खतिसो दं कारण जों दा ख्रिस्टान नन ख्रिस्टान गासिबो ट्राइबेल हिसाबै सिनायथि मोननायखाय जों एसटि रिजार्भ मोनदों बहाबा एमएलए गेलेनो हादों बहाबा एमपि गेलेनो हादों खिन्थु गाबोन बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानख'योबा दा मिज'रामावथ' 90% ख्रिस्टान मेघालयआव 75% ख्रिस्टान त्रिपुरायाव खुब खम अबयसे त्रिपुरायाव बारा गैया नागालेण्डआवबो 90% ख्रिस्टान अरुणाचलावबो दा प्राय 70% ख्रिस्टान जाबाय बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानोब्ला बे ओनसोलफ्रा ट्राइबेलनि जिखिनि सुबिदा ट्राइबेलनाबो दा जिखिनि सुबिदा मोन्दों बेखौ मोननाय नंला लाथिख' जाहैगोन दिनै बर'फ्रा क'क्राझार इस्ट वेस्ट रिजार्भ सिट दं ट्राइबेलनि थाखाय बे गाबोन गोमाहैगोन सिडलिया जि रिजार्भ सिट दं ट्राइबेलनि थाखाय बे गोमागोन सोरबा नन ख्रिस्टान बर'फ्रा सानदों नामा जे खालि बे साकरिनि माखौल'सो सानदों खोमा साकरिया एसटिफ्रा बे बेसेबांखिनि रिजार्भ दं ख्रिस्टानफ्रा थाङोबा जोंहा ज' मोनगोन बे मोना जामारगोन नामा सार दिनै दा जोंनि नोजोरावथ' कोनो दिन जाफुङाखै कारण कन्स्टिटिउसना बेखौ एलाउ खालामनाय नङा बे सोरनिबा इनस्टिगेसना जादों आरो जोंनि जायफ्रा बे ख्रिस्टानखौ दानख'नांगौ होननायाव बाहागो लाहैनाय ट्राइबेल बे राभायानो जा बर'आनो जा गुबुनफ्रानो जा बिसोरो गावनि आथिङावनो गाव रुवा दाननानै लानो नागिरदों बेखौ साननो रोङैखाय आरो बे जायफोर नेतृत्व लाहैदों बे हान्जायाव बर'आनो जा बा गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रानो जा बिसोरो आसलथे मोजाङै साननो हनो रोङै मानसि जाम्बा जाम्थाखौ लानानै बेखौ बलिनि बाख्रा खालामनानै दोनहैदों बेनिखायनो जोंहा फोथायनायाथ' बे आन्दलना खुनु दिन साक्सेस जाया कारण बे कन्स्टिटिउसननि होखानाय राइट आरो कन्स्टिटिउसना मोनसे जनगोष्ठीखौ धोरोम सोलायबानो जातिया सोलाया धोरोम सोलायबानो जातिया सोलाया बर'आ ख्रिस्टान जाबाबो सोरबा बाथौ जाबाबो ब्रह्म जाबाबो सत्संग जाबाबो बे बर'आनो बे जातिया सोलाया धोरोमा सोलायनो हागौ खिन्थु जातिया सोलाया बेनिखायनो बे खुनु दिन साक्सेस जानाय नङा जोंहा फोथायनाय बर' ख्रिस्टानफोरखौहाय एसटिनिफ्राय दानगोन होननानै बुंदों सार बे माब्रै बे बर'निल' बाथ्रा नङा दुलाराय ट्राइबेलफोरखौनो जाय जायफ्रा ख्रिस्टान जाबाय बिसोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन होनना बुंदों आरो बेवहाय जोंनि गोबां साननो रोङि बर'फोरबो दं गुबुन गुबुन ट्राइबेलफोर दं बिथांमोना सहजग खालामदों बियो जोंनि थाखाय खतिसो दं कारण जों दा ख्रिस्टान नन ख्रिस्टान गासिबो ट्राइबेल हिसाबै सिनायथि मोननायखाय जों एसटि रिजार्भ मोनदों बहाबा एमएलए गेलेनो हादों बहाबा एमपि गेलेनो हादों खिन्थु गाबोन बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानख'योबा दा मिज'रामावथ' 90% ख्रिस्टान मेघालयआव 75% ख्रिस्टान त्रिपुरायाव खुब खम अबयसे त्रिपुरायाव बारा गैया नागालेण्डआवबो 90% ख्रिस्टान अरुणाचलावबो दा प्राय 70% ख्रिस्टान जाबाय बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानोब्ला बे ओनसोलफ्रा ट्राइबेलनि जिखिनि सुबिदा ट्राइबेलनाबो दा जिखिनि सुबिदा मोन्दों बेखौ मोननाय नंला लाथिख' जाहैगोन दिनै बर'फ्रा क'क्राझार इस्ट वेस्ट रिजार्भ सिट दं ट्राइबेलनि थाखाय बे गाबोन गोमाहैगोन सिडलिया जि रिजार्भ सिट दं ट्राइबेलनि थाखाय बे गोमागोन सोरबा नन ख्रिस्टान बर'फ्रा सानदों नामा जे खालि बे साकरिनि माखौल'सो सानदों खोमा साकरिया एसटिफ्रा बे बेसेबांखिनि रिजार्भ दं ख्रिस्टानफ्रा थाङोबा जोंहा ज' मोनगोन बे मोना जामारगोन नामा सार दिनै दा जोंनि नोजोरावथ' कोनो दिन जाफुङाखै कारण कन्स्टिटिउसना बेखौ एलाउ खालामनाय नङा बे सोरनिबा इनस्टिगेसना जादों आरो जोंनि जायफ्रा बे ख्रिस्टानखौ दानख'नांगौ होननायाव बाहागो लाहैनाय ट्राइबेल बे राभायानो जा बर'आनो जा गुबुनफ्रानो जा बिसोरो गावनि आथिङावनो गाव रुवा दाननानै लानो नागिरदों बेखौ साननो रोङैखाय
आरो बे जायफोर नेतृत्व लाहैदों बे हान्जायाव बर'आनो जा बा गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रानो जा बिसोरो आसलते मोजाङै साननो हनो रोङै मानसि जाम्बा जाम्थाखौ लानानै बेखौ बलिनि बाख्रा खालामनानै दोनहैदों बेनिखाय जोंहा फोथायनाय दं बे आन्दलनखौ दिन साक्सेस जाया खारन बे कनस्टिटिउसननि होखानाय राइट आरो कनस्टिटिउसना मोनसे जनगोष्ठीखौ धोरोम सोलायबानो जातिया सोलाया धोरोम सोलायबानो जातिया सोलाया बर'आ ख्रिस्टान जाबाबो सोरबा बाथौ जाबाबो ब्रह्म जाबाबो सत्संग जाबाबो बे बर'आनो बे जातिया सोलाया धोरोमा सोलायनो हागौ खिन्थु जातिया सोलाया बेनिखाय बे कुनुदिन साक्सेस जानाय नङा जोंहा फोथायनाय दं। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।